गाज्रि मोननाङा नास्तासैबो ओमफ्राय नै एकदम स्पेसियेलि जानाय लोंनायफोरानो ओरैबायदि जाबाय देखायगोन मस मस गोदैथार हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायना लाग्रा थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै लोगोफोर जि बुथेथे जाखाथारदै साननैसो माने सान्दुङा गोसा गोसा दुंगासिनो लोगोफोर मैयाबो जि गोसामोन ओमफ्राय दिनैबो जि गोसा आरोना लोगोफोर ओमफ्राय बुथेथे नुसिनथारदो ओरैनो बुथेथेखा गंनानै बांसिन बुथेथे जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय न'निया गायखांजोब्बाय लोगोफोर फुरा पुरि न'निया माने गायखांजोब्बाय ओमफ्राय दायो खामला गायनायनि स्टार आरोना लोगोफोर मानो होनबाथाय देलायनायनि एसे माने पाउडार सुनुकनि एसे माने देलाय माबानानै गायना लानोसै बांद्राय गाया लोगोफोर ओरैनो साननै सानथामसोल' गायगोन आरोना ओमफ्राय बे सान्दुं गोसायाव ओमफ्राय लोगोफोर आङो टाइम मथे माने भिडिअखौ लाबोनो हायाखै आरो माब्लाबा गेप्स थानाय माब्लाबा भिडिअखौनो बानायनो बायो माब्लाबा माइ गायनाय टाइमाव माने गरमजों जाबजों आरो अखा सखा हाबाबो माने मबाइलखौनो दिहुननो बायो लोगोफोर ओमफ्राय दायो न'निया गायखांनाय लोगो लोगोनो कामला गायफैदो बेबो माने सालबारि टाउनावसो आरोना लोगोफोर आइ बिखुनजो रांगावलिनि बिनानाव लाहानाव सालबारि टाउनावसो माने कामलाखौ गायनो फैबाय जाहैबाय ओमफ्राय लोगोफोर माने बेटारि रिक्सायाव गाखो कामला गायनो मोनबाथाय बिराद मोजां मोनो लोगोफोर ओमफ्राय माने न'निफ्राय माबाजों फिलफिलिजों गाखोनानै फैनांगौ आरोना लोगोफोर ओमफ्राय थोदोंबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै खोथियाफोरा इदिसो जानांगौ ना सिमां दाखालिनि माबायदि खोथियामोन आयौ गिखांलायनायमोन दाखालि जोंहानि न'नि खोथिया फुनाया लोगोफोर गिखांलायनायमोन ओमफ्राय नै दा सालबारियाव कामला फुनो फैनायाव जोङो ओरैबायसा मोजां खोथिया फुनो मोनबाय दिनै नायल' जाल' साथामल'थार आरो जोङो दाउथुबफोर बायसा गाबोजोब्बाय लोगोफोर एकदम लोगोफोरा जोङो ज' बिराद बुरजामोन ना गासै 13 जन 14 जनमोन लोगोफोर ओमफ्राय दायो गायै साथामल' नायल' जाल' ओमफ्राय साथामब्लाबो जि बुरजा खोथिया फुनो हाबाय आरोना लोगोफोर जोङो बेसेबा बुरजा खोथिया फुनो हाखाबाय बेनिफ्राय माने दुगानानै बुंनाय बायदि जायो आरोना बिराद बुरजा खोथिया फुना खैथार जाखो सुजिनमा 7थार बा दसेयावनो बा आरो दा बेलासियाव बेसे हाबावगोनसो हो बेसे हाबावगोनसो दा बेलासियाव बाबा बुंनांगोन आरो दे खादो माबार ओरैनो गेवलांनो सादों बोरैबा बुल'ल' सोमखे खिन्थारदे दसे फुखांनानै ओंखाम जानो फैबाय जोङो दिनै फोथाराव जाया लोगोफोर एकदम स्पेसियेल न'आवसो जागोन नै दसे जिरायथ'नायावनो फेनलाव लगायलायना होबावबायसो नै स्पेसियेलि खामलाफोरनोनो खायसे खायसे लोगोफोरा बुंहरो आरोना नोंसोरना खामलाफोरानो एसे आजादि एसे इदि गोथाव गोथाव मोनजायो जोंनियाव साल' होयो एख' होआ भाजाबो होआ सेरेब जौबो होआ ओरै होनलायो आरोना ओमफ्राय जोंनिथिं बिदिनो आरो बिराद स्पेसियेलि होयो जानाय लोंनायफोराबो ओमफ्राय नै दायो जोङो ओंखाम जानो होननानै फैबाय लोगोफोर खोथिया फुखांनानै ओंखाम जानो होननानै मानो होनबाथाय जों ओंखाम लाबोआखै लामायाबो गोजान नालाय ओमफ्राय साम मालिकला होगोन आरोना आइलाहा बेनिफ्राय न'निनो जायो नालाय लोगोफोर माथो होनबावनो ओमफ्राय टेबोल फेन लगायलायना होबाय आरो गरमथारना बोथोराबो सान्दुंआबो जि थां दुंखादों लांसै आरो मा संखो इसोर आइ गोथाव गोथाव संथारबाय नामा मा संदो हो ओमफ्राय लेबाथ' आलु बयलार हारसिं नोंखौ लायाखै लायाखै आइ नोंखौ ओमफ्राय थास' बिबारबो लाय नामा हो एसे गोथाव गोथाव संखो दसेनो जि गोथाव गोथाव संखायबाय हारसिंनो होथारबाय संनाया मास मोनबैसेनि माइब्रा रोसि हायलाय मास मोनथामनि आं बारा लोङाहाय ओरैनो इसेल' रांनो सिमां ओरैनो इसेल' थोबसेल' खर'आ जानाय नङा आंना दानो नालेंखरा दाब लोरिगोन नंगौ दानो दाब लोरिगोन आंना इसेल' एकदम एख' जाया जायगायाव फुनो हायाबा ओमफ्राय आइजो रायजानो खोथियाखौनो फुनो हायासै खोथिया आं फुनायासै हनै ओरै ना फिमोना माबायदि हाजिरा लादों माने दान मोनथामनि माइब्रा गोराथार लोगोफोरनो इसेल' लाबाय आङो बारा गोबां लायाखै नै नोंथांमोना होनहरनाङा आरोना खायसे खायसे माने बिराद इदि लोंना देखायबा रायहरसोगारो कमेन्टआव जाहरसोगारो ओमफ्राय ओरैनो गायनाय फुनायनि इफोरो नास्तासो आरो लोगोफोरना गाज्रि मोननाङा नास्तासैबो ओमफ्राय नै एकदम स्पेसियेलि जानाय लोंनायफोरानो ओरैबायसा माने कामला फार्स्ट टाइम माने कामला गायनाय लोगोफोर
बिखुमजोनाव ओमफ्राय जानाय लोंनायफोरा ओरैबायदि स्पेसियेलि आरो नै लोगोसे खाथिफोरावबो फिथाइ सामथाइ थालाबाय थायो नै थाइजौ जानो ना थालिर जानो नै जेंगायाव जेंगायसेहाय नै थिखांनो हाला हाया नोंसोर सिनायनो बागोनलाय मालिकखौ देखायथ'ला आङो सम जाबा देखायगोन मस गोदैथार गोदैलाय गोखैलाय बारा लोंनानै रोदा रोदावोमोन ओंख्रिखौ खनसे खोन्थाबावनोसै र' लोगोफोर जानाय टाइमाव मैथाजों ना बेनिफ्राय दाउ बयलारजों आलु ओमफ्राय थास' बिबारजों मामोन सिगां थास' बिबार मिरामिस थास' बिबारजों मिरामिस ओमफ्राय खांखिलर फ्राय जि गोथाव संना दोनखादोहाय बिखुमजोआ नांलाहाय आंनो आयौ नांला खांख्ल' दंखायो जोंहानाव सिफुं दानाव जाबाय थाबा बायो खांखिलरखौ आरो बांसिन गोरान एवबासो मोजां मोनो आं खांखिलरखौ ओमफ्राय दै होना एवदोबा जाला आंखौ आलु बागेट जाबाय Scarle doma. Tertera pada jalan. Betul betul. Betul betul. Betul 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 betul. ओमफ्राय लोगोफोर माइ साइ गायखांना फैनानै सोरां बारां फैबाय आरो बिराद अखा खोरोमदों लोगोफोर अखा खोरोमनानैनो माने सोरां बारां फैनाय जाबाय आरोना ओमफ्राय नै लोगोफोर आइ बिखुनजो रांगावलिनिफ्राय माबा मैखुन मोजां लाबोबाय आं बाबुखौ लायनो हाजिरदों ओमफ्राय नै खान्थालबो दावा खान्थालबो थाइनै हरफादों फिसालाया दङमोन नालाय बिबिलानाव ओमफ्राय आइ बिखुनजो रांगावलिया नै खान्थाल जानोबा थेब्ला दावा खान्थाल ओरैना ओमफ्राय नै लोगोसे आरो मैखुनखौबो जिगाबनि मैखुन बारनैसो लांफानो ओरैना जि गावदांथार एसे माबाना रेखावना खिथानो र' खासिलाय दिसं जि गावदां बेरखादो जिगाबनि मैखुन लोगोफोर दाबायदियाव बिराद जिगाबनि मैखुन बेरोना सेवनायाव ओमफ्राय आइ बिखुनजो रांगावलि लानि जिगाबाबो सेवजोबनानै बिदि मैखुन बेरजोबनायनो गावदांनो लाना फैबाय बेखौनो जानोसै खान्थालाबो दावा खान्थालनो बिराद गोदैनो इसनिया ओमफ्राय नोंखौ मोनजानाय ना खोमा होनना हरामोन गया मोनजानाय खान्थालखौ मोनजागोन मोनजाया खान्थाल मोनजाया लोमजानाया मोनजाया नों जन्दिसानो खान्थाल मोनजायो फैगोनथ' बेखौ जानांगौबालाय नाङा मोनजाया आं जाजानो गिनांथ' लाबामोन ओमफ्राय खोनाबायना